दिनै बुहुमनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि संकच साइनिं फाउन्डेशना दिनै बिफां गायनाय हाबाफारि जों आखायाव लादों आरो दिनै बे आबहावा सानजों लोब्बा लाखिनानैनो जोङो मोनसे मेसेज जोङो होनो सानदों। बे जाहैबाय जोङो आबहावाखौ जोङो सब समाय अरायबो जोङो गोथाङै लाखिनांगौ। आबहावाया जोंना गोथां थाब्लासो, आबहावाया जोंना मोजां जाब्लासो जों सुबुं माहारियाबो जोङो गोग्गोयै जों थांनानै थानो हागोन। जोंहा बे मोनसे दिनैहाय मोनसे गेदेर थांखि लानानै जों बे बिफांखौ गायनाय जादों आरो जोंनि संकच साइनिं फाउन्डेशननि मथ'आ बेनो जे जोङो दिनै बिफां गायनायल' नङा, जोङो इयुनावहाय जोंनि मथ'आनो जाहैबाय सेभ, सार्भ एन्ड शेयार। बासायनाय, दावराव खालामनाय एबा सिबिनाय आरो जोङो गुबुननो राननानै होनाय। जोंहा जे केपासिटि दङ, जोङो जेखौ मावनो हायो, जोङो सुबुं समाजनि थाखाय, जोङो समाजाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो संकच साइनिं फाउन्डेशना जों आखायाव लादों। बेजों लोगोसे जोंनि खामानिफ्रा जेरै गोबां एवारनेस खालामनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेजों लोगोसे ड्राग्स जानाय आरो फरायनाय लिरनाय आरो केरियार काउन्सिलिं, बेफोरनि फारसे जोङो सांग्रांथि होलांनो थाखाय जोङो खामानि मावलांबाय थागोन। बेजों लोगोसे ओनसोलाव थानाय गोबां जौगाथायनि खामानि मावनांगौफोरखौ दङ, जेखौहाय दिनैसिमबो जेन'बा सरकार हिसाबैबो मावजोबनो हाया आरो मेगननि नोजोराव गोग्लैया बबेबा। दा बेनिखायनो जोङो बे खामानिफोरखौहाय जेन' जोङो सरकारनि नोजोराव लाबोनानै जौगानाय गैयै ओनसोलफोरावबो जोङो जौगानाय लाबोनो हायो। बे महरै जोङो जोंनि संकच साइनिं फाउन्डेशना खामानि मावलांगोन।